होफानि होफिनबावबाय दैद साला बोरमानो होफिनबावखो बेलाय दा दहाय होनायखौलाय ओइ माथो नै माथो मोनखाबायानोमोन मानसि दंना गैया जाखो बिदिनो बिदि होनांगौ आरो मा होआ मा होआ बे आदै माला अखन्दा Easy try big lure. Hello, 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 hello. Good afternoon. Thank you so much मेरा लाइक में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया नोंखौ लोङाखै दे kabar लाबाय जागोनलै ओइ फैबावबाय No. Nào. thằng uthi na thuthi Nè. Ồ ra bạn. Nè. nang sợ 신당 कौन आ गया हमारा मिट्टू ब्रो ब्लॉग थैंक यू सो मच आंनि दा स्क्रिनाव सफैनो हादों थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय जोंहा सोर सफैनो हादों अनु नार्जारि हेलौ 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 हाय हेलौ थैंक यू सो मच मा खालामदों ओरैनो दं नै नोंसिनि कमेन्ट फरायगासिनो नोंहालाय मा खालामना दं आं दुगैदोंसो दे दैमायाव वा माथो दैमायावसो अन दोनसै आं अके अके बोरियाव अके दे जेबो नङा दोन लाइक कर दीजिए प्लीज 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 on thank you so much M Nadari hello hello good afternoon मा खबर सबर माब्रै M Nadari सफैनो हाबाय या थेंक इउ गासैनिसिमबो
जो जो न्यू है मेरा चैनल को सब्सक्राइब करो प्लीज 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 फ्रेंड हेलो दोस्तों सपोर्ट कर दीजिए मा ओंख्रि जाखो जानायमोन एम नार्जारि जोंहा माबासोन आरोना थास' बिसं ओमफ्राय नाफामसोमोन आरोना मुला आरो नोंस्रालाय माथो ओंख्रि जाबोखो प्लीज प्लीज कमेंट करो गाइस क्या हुआ रे मोजां खबर अके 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 मोजां जाना ओमफ्राय नोंहालाय खबर सबर दे गेजेरावनो आंनाबो स' जायाखिसै दै औ ओमफ्राय मा होनदों आंखौबो सापर्ट खालामदो दे सापर्टआवनो आं नोंजों बल दं नेटआ स्ल' गोलै आंना अल दंखायो आङो एम नार्जारि थेंक इउ स' माच लाइक डन र' अफिसियेल सफैनो हाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय कमेन्ट एमबिया मा होनदों एन्ड we comment कर दिया यानी भी कमेंट कर दिया ओके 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 थेंक इउ स' माच गासै लोगोफोरनिसिम आंनि लाइभआव सौफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय जोंहा मा होनदों एमके नार्जारि जा मोनदों जोंना टमेट'जों सयाबिन सोमोन अके जाजायो जेबो नङा दासो लाइभ होदों नामा औ औ दहाय मानसिफोरनि होनायखाय आं होआखैमोन आरोना थुलु ओमफ्राय मा होनदों बे जेरै आं अनल' अके जेबो नङा दे बहाय दंलै दासो बिजि जालायनाय ना सिख्र' नामा मा होनदों नै ओरैसै लाइक डन थेंक इउ स' माच लिटन ब्र' गुजुनायखौ मोजां सोखाना लादो एमाव नायनि र' गुजुहांखाबाय खानायालाय गुजुनाया एसे खम जाबाय आरोना ओमफ्राय मा होनदों नै ओरैसै थुलु वाव मा खबर मा खालामदों लिटन ब्र' बहा दं उनावनो दं अके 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 थुलु ओमफ्राय मा होनदों एम नार्जारिया आंजों सोर सोर लोगो गैया अन्नानै लोगो जादो दे अल अके अके र' आं नोंनो ब्लु होना होनि दे सोर सोरखौथ' गैया नों साब खालामबानो जाबाय आरोना ब्लु होना होबाय आङो लोगो खालामलाबानो जाबाय एम नार्जारि नै ओरैसै मा खि
जाखोनो लागावबाय जोंहा जिरिमाया ब्र फैदों जोंहा हाय ब्र हेलौ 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 ब्र मा खबर जोंहा मयनानैसो सफैनो हादों हेलौ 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 आमायसो लाइक डन थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आरो आंनि लाइभ स्क्रिनाव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर माजों सोलाबोखो आनैसो मयना ओमफ्राय मा होनदों जिरिमाया ब्र'आ नै ओरैसै लिटन ब्र' नो ओमफ्राय लिटन ब्र'आ मा होनदों अफिसियेल दं अफिसाव सरिलै अफिसाव दं आं ओरैसै अके माया आदा मा खबरनो ओमफ्राय जों मैनाया मा होनदों नाइस ओमफ्राय नै ओरैसै जिरिमाया लानोसै आं क'क्राझारनि ओरैसो लागावबाय क'क्राझारनिखौसो फसायबावबाय आरो लागावबाय लादो ओमफ्राय मा होनदों जिरिमाया ब्र' जोङो मा होनदों दं थिगानो मयना आगैनो ओमफ्राय जोंहा मा होनदों सोर सफैनो हाबावदों जोंहा पार्सनेल कलेज कलेक्शन थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए ठीक है बहुत बहुत शुक्रिया आपको भी सर सपोर्ट करो प्लीज मेरा वीडियो को फॉलो वॉच करो और कमेंट करो मैं एमबी के बाद आपको बैक कर दूंगा मैना बॉयसले क्या बोला गुड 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 थैंक यू सो मच ओमफ्राय एमबी ब्लॉग क्या बोला आनैसो मालाय मादों बाबुलजों कलआव बिजिथार नै एमाव र' लागाव जाथारथोंलै ओमफ्राय मा होनदों द्रुसै आमायसो गोथावलै जाजायो जेबो नङा थेंक इउ स' माच मैना आनैसो ओमफ्राय जोंहा मा होनदों लेथन ब्र'आ नै ओरैसै अके एमएमबि मा खि जाखो ओरैसैनो ओमफ्राय थुलुआ जोंहा माखौ मिनिहरखोलै आमायसो ओमफ्राय मा होनदों लादो लेथन ब्र' लादो नो लागाव क'क्राझारनिखौसो फसायबायलै बेयो मयनाया मा होनदों थुल' सना मा खबरनो ओमफ्राय जोंहाना थुलुआ मा होनदों मयना सना मोजांनो ओमफ्राय जोंहा मा होनदों एम नार्जारिया दे आंखौबो फुल सापर्ट खालामदो लोगोफोरनो मयना सिस्टार एम सिस्टार सोर सोरजों लोगो गैया साब नों थांनानै साब खालामबानो जायो आरोना बिसोर दा बे खालामफिनगोन मालाय बायदि माबा बे खालामालासिनो थाया आरोना दे नों खालामहै सोर सोरजों लोगो गैया ओमफ्राय मा होनदों मैना अफिसियेल आनैसोआ जोंना मा होनदों मा ओंख्रि थुलु सना बिमानो जोंहा मा होनदों एम नार्जारि
एम नार्जारि सिस्टारा जोंना मा होनदों रावबो लोगो जाला नामा आंजोंनो ओमफ्राय जोंहा लिटन ब्र मा होनदों जिक्रिमिया जिरिमियासो बोरैबासो फरायबावनोसैमोनलै दे जिरिमिया आदा नै ओरैसै एमाव एमावखौ लोगो हमनानै लोगो हमनोसै आं क'क्राझाराव ओरैसै लागाव फै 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 लागाव ओमफ्राय मा होनदों जिरि आदा सना आंखौ गाज्रि मोनबाय नामा आदा आंनि लाइफ जइन जाथारलिया मा गाज्रि मोननोब्रा दे लेथन ब्र नो जोंहा जिरिमाया ब्र'आ ओमफ्राय जोंहा मा होनदों लिटन ब्र'आ मा होनदों मा जाखो इयाव आगै माइना इयाव आगै मयना आस्सा आगै मयनायाबो दङ मैनायाबो दङ माथो बेयाव ओरैसै दङ ओमफ्राय मा होनदों जोंहा थुलुआ फान्थाव फ्राय मुला बिबार मुला बिबार फाजासो मयना बिमा ओमफ्राय लेथन ब्राजा मा होनदों नै ओरैसै थुलु नोंस्रानाव माला थांनो मोनगोन जाबाय आं ओरैसै लागाव आला ओमफ्राय मा होनदों आं MMB जोंसो अनलाइन दं एमाव लागावबाय बेनो जाबाय सावहरनाया बोरै जाखो MMB खारबावबायसो दां आंहा मोखाया साला दाना सोरजोंबासो जावगुर जाबाय ओमफ्राय मा होनदों जिरिमाया ब्र होख्लायबाय मिलिबाय थुलुनि आगै बिदि नङा ओमफ्राय जोंहा मा होनदों लेथन ब्र'आ आं बिजि जाबाय ओरैसै अके जेबो नङा अफिसनि खामानि दं नालाय जेबो नङा दे ब्र' लेथन ब्र' ओमफ्राय जोंहा मा होनदों दिदोमस्रिया लाइक डन थेंक इउ दिदोमस्रि आनैसो ओमफ्राय जोंहा मा होनदों आं जिथ' दे बाबु याद आंखौसो बाबु होनबाय लागावबायलै थुन नामा थुखेनि अके बाबु थुखैनि आंखौसो बाबु होनबाय नुदोंलै आंहा ओमफ्राय मा होनदों दिदोम एम नार्जारिया मा होनदों दिदोमस्रि बसुमतारी लोगो खालाम दे एसे बेस्थ'नो नों थांनानै खालामफैदे बेक खालामफिनगोन बियो खालामफिनाखैबा खिन्थु आंनाव बुंफैफिनबानो जाबाय आरो जालायहरगोनसैखौ आंखौबो फुल सापर्ट खालामदो जेरैखिजाया बेक खालामो आरोना बिसोरो नों खालामना दोनल' कमेन्टल' हरना दोन एम नार्जारि सिस्टार ओमफ्राय जों मा होनदों थुलुआ आदा लेथन गैला खारबाय खोमा बियो आदा जिरि सनानो ओमफ्राय मा होनदों दिदोमस्रि बसुमतारी जोंना मा होनदों एम साब खालामना कमेन्ट हर आं बेक खालामगोन दे अके दिदोम अन थेंक इउ स' माच बाय वाट मा बाय जालाबायखोब्रा जिरिमाया दा ओमफ्राय मा होनदों दिदोमस्रिया लामाया लानाया एसे दावखोदो
ना दावखोदों नामा एमाव राजा लागावबाय दा दावखोगासिनो ओमफ्राय मा होनदों नै बिजि मोनमारबाय आनैसो थुलुखौ लागावदों दाना जोंहा मा होनदों जोंहा उनु लागाव लागाव होनो जोंहा मा होनदों थुलुआ मानो आदा सना जिरिनो जालायबाय बिसिना नों मा होनदों आमायसोनो जा अन माबाया अन उनु अन थेंकिउ स मास ओमफ्राय जोंहा दिदोमस्रि अन जोंहा मा होनदों उनुआ आंहा ओंखाम जानोसैहाय थोद दासो ओंखाम जादोंलै ओमफ्राय दिनि लेटन माने मा होननाय जाखोलै बेलाय लिटार दिनै लिटार बोरैबा फरायनो नागिरलै जानाय नंला ओमफ्राय मा होनदों आं MMBजों अनलाइन थानोसो लाइभ नायगासिनो एमाव लागावबाय ओमफ्राय मा होनदों दे नोंसोरल' था ओमफ्राय मा होनदों दिदोम अन ओमफ्राय मा होनदों आं बारा कमेन्ट हरला अन दोन अके ओमफ्राय मा होनदों दिदोम अन जोंहा दिदोमा मा होनदों माबाया एम नार्जारि जोंना मा होनदों दिदोमस्रि बसुमतारी कमेन्ट चेक खालामना हरफिनदो दे आंखौबो फुल सापर्ट खालामना ओमफ्राय दिदोम अन थेंकिउ स माच दिदोमस्रि जोंहा मा होनदों एम नार्जारिया ओइ आदा गान दोंसे खनदो दे लागावबाय आं खननो रोङालै ओमफ्राय इय फैदों लागायबाय ओरैसैनो जोंहा मा होनदों थेंकिउ स माच इय आंनि लाइफआव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय दिदोम अन दा MMBआ मा होनदों मारै नै एबाराव ना मा जाखो एरबाव नै बिजि नै बिजि एबाराव मोनबावबाय आनैसो थुलुनिखौ एमाव र' लागाव MMB बानायसो मा होनदों आंना मा जाखो नङा आं बाबुखौ थुखै सरि मिनिनो हरबायलै दिदोम सरिलै आंखौसो बाबु होनदोंमोन रा दहायनिखौ ओमफ्राय मा होनदों अके एम आगै थांगासिनो र' साब खालामनो अके जोंहा एम नार्जारिया मा होनदों खिग्रुमा जाना नोंनि खियाव गोनां होननाय गानखौ खनदे आदा थोदस आंनि जायालै ओमफ्राय
औनो जोंहा मा होनदों लागाव हरबाय मिनि हरबाय एम नार्जारिया ओमफ्राय जोंहा मा होनदों दिदोम अन जोंहा दिदोमा मा होनदों जोंहा आं दंथ'यो र' एमाव राजा ओंखाम ओंखारथ'वाखै आदसा ओइ अनलाइन टाइमाव हले फैजागोनलै आंजों अन मा गल आंनासो गल ना नोंनासो गल ब्रा दिदोम लाबाय आंनासो गल जाखांबाय मैनायाबो गलसो होनहरबाय आनैसो खियावारे ओमफ्राय मा होनदों दिदोम अन थेंकिउ ओमफ्राय दिदोमा मा होनदोंमोनथाय प्लिज सापर्ट स' जायाखिसै बेनाबो मयना अन मयनाया गल जाला गल गैलालै दिदोमसाव अन माबा गलसो होनबाय ओमफ्राय मा होनदों दिदोम अन थुलुवा मा होनदों लाइक हो प्लिज बयबो एमावनो फटल' लाइक दं होना हो थुखैना हो दे आंथ' बिनो रोंखाया नालाय मालाय बिना होबासो रोंखायो आं बिनो रोङालै ओमफ्राय मा होनदों लागायदो नै इय'आ ओमफ्राय मैनाया लाइक अन थेंकिउ मयनालाय नै माबासो उनुआ गलसो जानोसैमोनलै दा राम मा ओंख्रि जायानो इय'आ जोंना ओमफ्राय जोंहा सोरदों एम के हेलौ थेंकिउ स' माच एम केबो सफैनो हाबाय थेंकिउसै आंनो लाइभ स्क्रिनबो सौफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर नोंथांनिसिमबो ओमफ्राय हाय नै एम केआ हेलौ गुड आफ्टारनुन ओमफ्राय एमावा गावखौ बाबु होनदों नंनानै खर' गिदिर जादों दाबोनो जादोंमोनथ' आरोलै ओमफ्राय नाइस थेंकिउ एम के अफिसियेल ओमफ्राय जानां नै बिजि मोनबावबाय कल खालामनाय बावदोंमोन आं आनैसो थुलुनि दाउ लागाव बेनालाय बे रायज्लायबाय थाखासिगोन ना बेयो ओमफ्राय मा होनदों जोंहा माबाया दिदोमस्रिया एम नार्जारि आगै साब हरबाय दे आंबो नोंनो चेक खालाम एम नार्जारि दंना गैला औ गद जादों नोंना सम आंनालाय बिदिनो दिदोममोन एमाव राजा औ जायिखौ मेसेज थुना नाय अब्लानो कमेन्टस फ्रि नुजागोन अके अन जोंहा दिदोमा एमकि आंनो जोंहा थुलुवा मा होनदों एम नार्जारि आंनो फुल भिडिअ'आव रिटार्न खालाम दे नै जोंहा एम नार्जारि थुलुवाबो साब खालामबाय नोंखौ बेक खालामफिनदो
ओमफ्राय दिदोम अन लागावबाय थुल' माखौ मिनिखोलै हे जाथारबाय आरोना ओमफ्राय मा होनदों आं MMB अन दं दाबो लागाव ओमफ्राय मा होनदों दिदोमस्रिया अन थेंकिउ ओमफ्राय जामिन सफैनानै जामिन ब्लक थेंकिउ स' माच आंनि लाइभ स्क्रिनाव सफैनानै जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय मा होनदों लाइक खालामबाय आदा अके थेंकिउ स' माच जोबोद जोबोद साबायखर आंनि लाइभ स्क्रिनाव सफैनानै जोबोद जोबोद साबायखर आरो लाइक होनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय एमाव राजाना सम सम बिरलाङो कमेन्टस जाय दावखोदोंलै एसे दिनै ओमफ्राय मा होनदों इसोर MMB बुंनायखौ नंगौ सानबाय नामा एमावा नंगौना नङा नोंसिनिसो खोथासोलै बियो आंलाय बोरै मोनथिबावनो आरो ओमफ्राय दिदोम अन जोंहा मा होनदों जामिन अन थेंकिउ स' माच ओमफ्राय दिदोम अन गला लागाव थुल' अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा मा होनदों जामिना आं मेसेज खालाम दावला बोरैबा रोंखोथाय आं बुजिब्लासै आं मेसेज खालाम दावहा ओमफ्राय मा होनदों जोंहा दिदोमस्रिया आं ओंखारबाय दे आंनि राजा दसे गोजांगोन दा सान हाबजोबबा थुखैग्रोनि अके दे फैग्रो जा माबा मेक इउटुबार सफैनानै जोंहा लाइक डन थेंकिउ स' माच अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा थुल' माबा दिदोमस्रि अन जोंना मा होनदों दिदोम अन थेंकिउ मेक इउटुबार मा होनदों गुड आफ्टारनुन सेम टु इउ मेक इउटुबार थेंकिउसै नोंथांनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय जोंहा दिदोमन जामाने दिदोमस्रि बसुमतारी गार्लफ्रेन्ड खालाम आब' हा हे मिनिबायसो MMB अके थेंकिउ ओमफ्राय जोंहा सफैना राहित ब्रादार अके थेंकिउ स' माच मेरा लाइफ स्क्रीन के लिए रोहित आप कहाँ से हो रोहित जी फरायहरलाय आं नायगोन मा होननो फरायनांगौ आंलाय फरायब्रा बबेनिफ्राय मालाय कमेन्ट फरायनांगौ ब्लग्स कमेन्ट गाइस कमेन्ट ओमफ्राय जोंहा सोर साबसे दं रोहित आसाम से हूँ आसाम से हो मे बी आसाम से
maybe Assam से हो आसाम कौन सा जाएगा Tulu oke thank you so much अन्थानो थाखाय जोबोद जोबोद साबायखर माजों सोलाबोनाय थुलु MMB ओके ओके नो Rohida मा होनदों Konsa stick से ही अपने डिस्ट्रिक्ट को से कौन सा डिस्ट्रिक्ट से क'क्राझार से क'क्राझार सेक ना क'क्राझार सेन क'क्राझार से बोल रहा हूँ मैं Tulu Iya Obi एक्स' मिटारावबो दावखोहोदों नालाय एसे जिमिन बक्स सरि जामिन लक सकल ना जाला माथो आनैसो गल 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 गलसो गिदिंबाय होमबा आनैसो ना आनैसो जाखो आमायसोआनोलाय आंबो नाफामसो नागासिनोब्रा जाया बिसोरजों MMB on thank you एकथेबनो मोनाबाथाय गोसोखौनो सोरां मोना एबथेबनायल'खा आंखौसो माबालायनानै देनां सिलोमनानै सोबाबानो जाबाय दा नोंसोरो गोदोनि बुरिफोरबायदि बुरि बायदि on thank you on thank you so much कल बुरजा जाथारबाय नामाब्रा माथो सानैल'सो खालामजोब्बाय इया बिदिजोंलाय बोरै जागोनलै सोर सोर दं जाखो थुल' अन होमबालाय बानायसेजों थुरुलोंसै जालालै बे थुल' अन थेंक इउ सेसखासै 1 घन्टाखौ खालामनो हाला माथो आङो बोरै जागोनलै बिदिजों अबहाय दं थुल'आलाय न'आव थांबाय नामा देरथानिफ्रायसो होखादों आङो एख'आनो जायाखै दाबो दासो 2:20 आं न'आवनो दं अके ओरैफ्रा दिनै क्लास गैया आरो थाब सहैलायनाय आदसा 2टा जाबाय आरोना बावदोंलै MMB अके थेंक इउ बोरै जाबावनो जाखो जानुवारि सिगां माबा 1K खालामनो नागिरनायालाय बोरै जाबावनो दालाय
लाजिबायलां गाबोन एगजाम दं दिनै अके मोजाङै फोरों दै मोजाङै फोरों ओरैनोबा बिसोरसो फिजानांगौ देनां मोजाङै फोरोंखायाबा जारला जाथारगोन देनां मोजाङै नांथाबना फोरोंथार एकदमबारे ओमफ्राय बे अके नो अन थुच माथो सासेल'सैलै ए सानै दङ अनलाइन कमेन्ट oh maybe on thank you Tulu on thank you गैलालै एसे बुरजा बुरजा कमेन्ट हराबा गैखाला आं दिनै सेसखासै दिनै फुंनिफ्रायनो मालायनि लाइफआव बेरायबाय थाबाय आङो 1 घन्टा रानना होजोबबाय गैयाब्रा 1 घन्टाखौनो थाना होआखिसै माथो फाग्लासो जागोनलै बिदिजों बोरै जानांगौलै नेटआबो नेटखा फाग्ला साइससो एमएमएजों आंजों लसै औ नोंसोरल'सै गैला नोंसोर नङाबा दोनखासिगोनबोलां कमेन्ट एमबि दा सोरबा अन होनब्ला फैसिगोन दै नायबायल' था आं फोथायखालाब्रा सानैल'खा नै बेयावनो खिथाखाबाय नै सानैल'खा सासेल'बावसै नै सासेल' खिथाबावबाय अब्लाबो सानै दं आरो होननानै सानना लाबाय आङो फोथायखाला रावखौबो अननो थेंक इउ टुलु गैला नोंसोर सानैल'सै रावबोथ' हरखाला आं हरला आन्दासाव नेटआबो जि जारला जानानै होयोब्रा आंना एमएमबि सना रावबो गैयालै आंनो
बुंनो सांख्ला गावबाय मा बुंनो नागिरलायखोलै गल गल जाखोना माखो गल गल जाबाथाय गैलाबो वास टाइम मोनला गैला खारजोब्बायथ' आरो आं एमएमएजों बिजि दं एमाव अनलाइन बाव जों सानैजों नोंनि लाइफ लागावबाय जेबो नङा दे बे अके कमेन्ट जेबो जेबो साबायखर गैयालै सापर्टारफोर दिनै रावबो फैयाखै सयथि तुल अन थेंक इउ अन थेंक इउ गैला आरो मा नोंसोर नङाबानो सेस अन थेंक इउ अन आउटसानो जायाखै र' नायनि आं मा जाम्बा खेला जाखो बेलाय थोस नंगौ नङाब्रा बेसे थाङा खिथाहरलाय तुलु देरथानिफ्राय होदोंमोन नालाय आङो गल गल जाबाय थाबाथाय मोननो नागिराब्रा वाच टाइमखौनो माखौ टाइमिंखौ होनदा टाइमिंआ बेसेबां थांखो होनना खिथाहर लाइफ टाइमिंआ जानोसैनो आदसा सोरां एसटि हाय हेल' सोराङाखै सफैना नामा जोंहा जा मा होनदों 496 गैयालै दिनै भाइराल जाग्रायानो जायाखै ओमफ्राय जोंहा सोरां एसटिया मा होनदों मारै खबरफोरा दानो गेजेरावनो
आंनि खबरखौलाय आरो मानो बुंबावनो आरोना ओमफ्राय जोंहा MMB आ मा होनदों 496 नो गैया दिनै 500 थांनांगौमोन फैयाखिसै बाहेराफ्रानो मालाय ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै जाखांबाय ओंख्रिया थास' बिसं ओमफ्राय नाफामसोमोन आरोना खिथाखाबाय आं नोंथ' ओंख्रि सङाखै नालाय दा सोर सफैना दं सनायस्रि बसुमतारी लागाव सनास्रि बसुमतारी आंजों गल दंना गैयाब्रा दा सोरबा नामसो सोलायदों नामा ए अलखासो माथो थांला अ दखान थांला टाइमानो जेबो जायाखै माथो दखान नायलाय साना दखान जाग्राफोर फैलाय लांबाय बोरमा बेखौ खयथा जागोन नुवाखै नोङो मा जादों जाम्बा जादों बिदि टाइमाव थांनो नै टाइमजों मिलायलाथ' सानखौ नायलाय नोङो थोद दिस्टार्बिं होनलाबाय थानो नाङा जाम्बि जाम्बाथां आरायथायाव सोरबा फाग्ला दखान खुलियो नामा 40 प्लास 1 के लागावबाय बोरै होनलाहरखोलै 15 लाइक ओमफ्राय सोरां अन दं थेंकिउ ओमफ्राय थुलुवा मोनदों अन थेंकिउ हि हरबाय सोराङा मारै जाखोलै थुलुनि सना मा ओंख्रि सियान जाने हम दोनों प्यारे यार दिल पर यार मानसि माथामा आंनाव फैला दै र' बिसोरखौ दा फन बुनानै दाहायहरगोन आं ओमफ्राय मा होनदों मुलासो सोर सना फान्थाव फ्राय MMB आमायसो मा खबरहाय नो दा जोंहा सोर फैदों एलब्रार खान थैंक यू सो मच मेरा लाइव सुनाने के लिए एलब्रार खान MMB ब्लग ओके थेंक यू मा होनदों खबर गैया माथो नो माखौ खबर गैया जाखो
40 ग्रुपआव दोनसै दे आङो 5 मिनिट थाबावनोसै मा होनदों आंना खबरानो पिआवसो दङ आनैसो सोरांनो कन्टिनिउ डिउटिलै मालाय तुल अन अनलि 4 मिनिट 4 मिनिट 4 मिनिट थाबावनोसै आं बाराबो टाइम गैया नालाय गोथाव दे थुलुखिनो सोराङा ओमफ्राय सोराङा मा होनदों स' जायाखिसै ओमफ्राय नेक्स्टल' ओंखारबाय आं दै आदा बाय बाय सनाफोरनो ओंखारसैबो होमबा ओमफ्राय तुल अन अके बारा गोबाव गैखालामोन दा अनलि 2 मिनिट थाबानो जाबायमोन दंबा हर दे आं हरगोन मोननैबो उनावहाय नायथारनां बेथाखौ तुल अन 9 जन दङ नोंनावनो आंनावहाय माथो फरल' खिथाबाय थादों नोंलाय मा होनदों नेट गैया नामा दानो नेटानो नोगोद स्ल' जाबाय थायोलै आंना न'आवबाथाय दखानावबो होनो हाया नङाबा फुङावनो होनो हायो आङो माबा गान दामलाय माबा दामलाय सोरखौसो बादा होनोबो दोननो हायाना आं कपिराइटखौनो फैहोदावनो बायो माने ओंखायनो जै मिउजिक हाबबाय होनबाथाय आं बे लाइभखौबो आपलड होखाया आरो दानखायोसो डाइरेक्ट डिलिटसो होखायो आं फैहोदावनो बायो आङो हानाया होमबाबो अके तुल अन 20थासो जाबायदां बिदि लाइभ होफ्राव दानजोबनाया ओमफ्राय वाच टाइमानो बिदि दानबाथाय आपलड होखाया आङो ओइ माबा खालामनानै डिलिटसो होखायो मिउजिक हाबबाथाय दोनखाया आङो दोनसै नामाथाय लोगोफोर बाय बाय खालामदो दे जोबोद साबायखर जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय
दोनथ'नोसै खोमा दां बाय खालामनो दे डिउटि टाइमाबो जालायबाय आंना थांनांसिगौलाय बे अके अके थुलु अके नो साथाम ल'खासै बाय खालामनो दे बाय नो बाय अके बाय दोनसै दे ब्र बाय बाय अके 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 होनबानायसो दे दोनबाय दे आङो होमबा जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय जोबोद साबायखर नोंथांमोनसिम